अच्छा मो बबो पार्टी निफ्राय और जय निफ्राय आईपीएफ दिव क्या साइक नहीं करते साथ हामबाय दिनै 14 तारिख जुलाई 2023 वाई वेस्ट डिविजन आईडब्ल्यूएफटी तै आईपीएफटी बाय जुथोभावे दिनै कयेकटा बिसिओ जों गुरगै आबोनि यागुला दिनै त्रिपुरामथा तै सीपीआईएम याकारै जोंनि पार्टीखौ टोटल 23 फेमिलिनि 69 भोटार्स जोंनि पार्टी आईपीएफ दिनै बाना रमफायखा तै बरनो लामसगै नाहरगा जोंनि पार्टी आईपीएफ सेंट्रल कमिटीनि वाइस प्रेसिडेंट दङ तै जोंनि डिविजननि आईडब्ल्यूएफटी प्रेसिडेंट सेक्रेटारि सह जोंनि डिविजननि आईपीएफ सेक्रेटारि तै जत बाय मिलिउनो दिनै प्रोग्राम संप्रजाखा दिनै 14 जुलाई 2023 पार्टी आईपीएफटी खवाई वेस्ट डिविजन कमिटी बिसिंगते कयेकटा पूर्व बेलछड़ा पश्चिम बेलछड़ा और कयेकटा विलेज कमिटी जरा दीर्घदिन सीपीएम खाई दंनाय एवं त्रिपुरामथा खाई दंनाय दिनै सहिच्छाय बरक 23 फेमिलिनि 69 भोटार पार्टी आईपीएफटी बाना रमै जों बाक्सा त्रिपुरालेण्डनि चबाव सामिलुं फायखा ओ जागाव जों बरकनो लामसगो कारण दीर्घदिन चिनी बरक त्रिपुरासारक शोषित वंचित लांछित तंगमानि हईते एकटा मुक्ति मान्नानि बागे स्टेटहुड पूर्णांग राज्य पृथक त्रिपुरालेण्ड एडीसी एरियानो इनवेस्ट खालायै जे डिमांड आरो फानबक सिनानि बागे बरक फाइमाबाय जों तंथगो ते बरकनो जों लामसगै नाहारो अमहाय खालायाखै दिनैनि प्रोग्रामाव मानजाखाथिनि वाई वेस्ट डिविजन कमिटी आईपीएफटी प्रेसिडेंट सेक्रेटारि तै आईडब्ल्यूएफटी प्रेसिडेंट सेक्रेटारि सह सिनी विभागीयनि नेतारक अंचलनि नेतारक दिनै दंबायो तै दिनै जे 23 फेमिलिनि 69 भोटार फाइनाय रखनो जों कयनानि मुंजोंगो चुंबाय बाक्सा सामुं खायनानि बागै एवं 12.5 लक्ष त्रिपुरासारनि थिनांनो वानसु थाने लगिसंका हामंनानि बागै बरकनो जों कयो तै लामसगो अमहायके सारा त्रिपुरा व्यापी प्रत्येक दिन सालब्रम ब्रम कुनाय कुनाय प्रत्येक दिन सीपीएम त्रिपुरामथा याकारै आईपीएफ फाइनाय रखनो आपनि संग मीडिया नि बिसिंथि नुबैनो दंना अमहायकेनो दिनै चिनि अरबो कायसा जयनिं प्रोग्राम दालायनो हामबाय जतननो लामसगो।